No. मोनासै गाइस नै दा जोङो गणेश मन्दिराव थांगासिनो आरोना एसे फुजा खालामनो थाखाय आङो न'निफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामासै नै दा लामा ससे सफैनासै स्टार्ट खालामबाय आरोना बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो नों खोफैदों आं खोफैया मानो आं लाजियो आयौ हाखर लामाया स' गाइस नै दा जों सौफैबाय गणेश मन्दिराव नै दा बेवहाय जोङो सेन्देल खुना थांनोसै आरो मानसियानो फैथ'वाखै मानसि फैथ'वाखै नों मा दुस्थ' खालामो नों मा दुस्थ' खालामो दे गाइस नै सफैबाय आरोना नै नायदो गणेश बैनि माला गानना दोननाया बेनो गणेश बाबाया आरोना बियो माने अन्थाइनिफ्रायनो ओंखारनायनो आरोना बियो सिगां माने फिसासोमोननो आरो दा गणेश बाबानि रुप ओंखारजोबथारबाय आरो नुदोंना ओमफ्राय नै न'खौ लुगासिनोसो आरोना मन्दिरखौ बाबाय नामा नों थानो मन्दिराव फैनानै जागासिनोसो गोथाव ओंखाम जायालासिनो नै दा जोङो फुल प्रसादफोरखौ रेडि खालामगासिनो आरोना लाइजौ लायाव नै गासैखौबो रेडि खालामजोबना लाबाय आरोना बरियानो गाइस नै दा जोङो खुलुमखांबाय आरो नैबे गणेश बाबानाव माने नों गोसोजों जि बियो बेनो जाफुङोनो आरोना बेखायनो बयबो मानसिफोरा माने बिराद मानसिफोर फैयो आरो बे मन्दिराव ओमफ्रायो मानसिफोरनि खुगानिफ्रायबो खोनादों दे जि बियो बे साक्सेस जानायखौ खोनादों आरो ओंखायनो आंबो फैदों आरो माबा मोनसे बोर बिनो थाखाय आङो एबारसो बेवहाय फार्स्ट टाइम फैदों आरोना नैबे गणेश मन्दिरावहाय गाइस नै दा जोङो मन्दिर सिंनिफ्राय बाहेराव ओंखारबोबाय आरो ओमफ्राय दा जों थांनो नागिरबाय माने दिनै जोंना ओरैबायदि जादों जि गोबाव नेनांगौ जादों आरोना फुजारि बाबाया माने थाब फैयाखैमोन आरो ओंखायनो जोङो 2 ना 3 घन्टासो नेनांदों आरोना फाइनेलि दा फुजा होखांनानै गोसोखौ जोबोद मोजां नांबाय आरोना ओमफ्राय दा जोङो नैबे दखानाव माबा मोनसे जालांसै आरो नैबे दखानाव माने माबा खाथियावनो दखान दं आरोना मन्दिर खाथियावनो नै इयो जाहैबाय पकरि मिमि साना इयो पापर माबा माबि जालांनोसै आरो जोंहा एसे 10 थाखानि बे जागोन नों जागोरनोसै नोंल' फासलै जेरावबो Babu? Woi. Kamu ukirin nama? Oke. Ya, aku beli mana lagi? Abu beli mana? Abu beli mana jadi? Kita beli. Oke gini anu kita beli selama. Dah. Nah. Sana habgane barang kamu jana? Beli mana? Sedem Sri mana? Sedem Sri mana? Sedem Sri mana? Kamu jalan nasi.
दाउबो फालो फालो बिरदो मालायनि जि गरमखा दसे थाथ'बाय लामायाव बाबु ओंखाम उखैबाय ना उखैयाखै जि गरम नै सोरगिदिं हाजोआनो हाजो गोजा गाइस नै दा जोङो बिजामादैनि न'आव दंफैयो आरो माने इसानावनो ओंखाम जालांनो होनना हाबफैबाय माने ओंखामखौबो जाखांखाबाय आरोना जोङो ओंखाम जाखांनानै दा एसे जिरायना दं आरोना बाहेराव बिदिनो रायलायदों आरो बिजामादै आरो फिसाजोजों एसे मोजां गाज्रि खबर रायलायदों आरो गोबावजोंसो फैयो नालाय जोंबो जिहेतु ओंखायनो थाब थाबबो लोगो मोनलायनाय जाया नालाय एसे रायलायगासिनो आरोना जों गाइस नोंथांमोना सानबायसो खोमा सोरबा सोरबा बिजामादैबो मोनलायबाय बियो होननानै बिदि नङा आरोना जोंहा मिस्टारनि बिब' गिदिरनि फिसाजो आरोना बिनि माबाखौ बिजामादै जायो आरोना फिसौबो मोनबाय आरो आंना फिसौ बिजामादै फिसाजो गाइस नै जोंहा आलासि जासे जानानैबो दाउ लांनो नागिरदों आरोना जेजों दाउखौ सारनो नागिरदों आरोना माने हमनो नागिरदों मोनासै बे बाबुन थानांगौ लाबो ओरै लाबोलाय आगैखौ लाबो ओरै माबाखै माबा ओइ आबै आबै ओरै खालाम बाय बाय खालाम बाय गिथ'ला बेरेसो बाय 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 टाटा आबै थांसै दै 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 टाटा दोन ना दोन आयै हाबाब दोनदो फैदो थांदो टाटा टाटा आयै नायलाय पामनो हाबायथ' नावा ओरैनोथ' बारा नुगासै बेयाव गैयाबा गोलैगोन साबाय साबाय लाबोदो आं बामसै लाबोदो लामासिम अबेसिम The next day. गाइस नै जोंहा माइब्रा हमनाय जानोसै माइब्रा हमनाय माने नैबे थौ सिङाव दो सिङाव दै होदों आरो बेनि भाबजोंनो मोनहोगोन आरोना माइब्राखौ नायदो माबायदि जायो नोंथांमोना नैयाव थालिर बिलाइ होग्रोबाय ओमफ्राय थोरसि थांगोन गिलिर बुस्थु होनांगौ आरो माने इयाव कफ' थाङिनि थाखाय आरो कफ'आ जाहाथे थाङिनि थाखाय बेखौ होना होबाय थांगोनखौनो होना होबाय दैया गोदौबायानो गाइस नै एरखावना होबाय आरोना आब'आ एरखावना होगासिनो माने एरखावाबाथाय अबेबा सानिया गोथां जानानै सिंनिया गोमोन जाना थागोन आरो समानै मोननाय नङा नालाय एरखावना होनांगौनो आरोना आंबो मिन्थिया एबारसो फार्स्ट टाइम मोनजागोन आङो आब'नि संनायखौ गोथाव जायोना जाया नोंथांमोननो दा खोन्थानोसै आङो नै जि बरियानो मोनहांबाय आरोना खावसे दंबावो ओमफ्राय माने नै आब'आ दैबो एसे एसे सारस्रिना होदों आरोना माने मोजाङै मोननायनि थाखाय गाइस नै मोनबाय नै जोंना माइब्राया ओमफ्राय गाइखेरनि साहा आरोना जानोसै जोंहा गाइखेरनि साहाजों माइब्रा हमनाय